guys, Khulumbai Minina mwnkw मोनसे गोदान भिडिअ बरनायबा होनाय थाबाय स दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय आङो नोंथांमोननो मोननैसो ड्रेसनि बागै खोन्थानो नागिरदों ड्रेसनि बागै माने आंनि बेस्ट फ्रेन्डआ मोनसे बिजनेस खेवदों आरोना स बेनि मुङानो जाहैबाय रुसि बुटिक स बेनिनो आंनि लोगोआ आंनो दिनैहाय गिफ्ट होफैदों आरोना ओमफ्राय आं बेखौनो नोंथांमोननि सिगाङावहाय दिन्थिनो होननानै सानबाय स नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो स दिनैहाय आंनि लोगोआ फैदों बिराद गोबावनि उनावहाय दिनैसो आरोना हाबाबो जालायलायनाय बियो बिराद गोबावनि उनाव ओमफ्राय गुवाहाटियावनो जब मावगासिनो नालाय स हाबा जाबाबो जबखौ मावगासिनो आरोना बेयावहाय ओमफ्राय आरो मोनसे गोदान निउ बिजनेस फिसाबाबो फिसानिफ्राय स्टार्ट खालामलांदों आरोना बिथाङा स उनावहाय नोंथांमोननि अननाय मोनबा गिदिर जालांगोन स नोंथांमोननि अननायखौ नांगौ रुसि बुटिक खेवदों आरोना बिथाङा स गावनो डिजाइन खालामो ओमफ्राय नोंथांमोनाबो नांगौबा पारचेस खालामनो हागोन आरो लोगोसे दिनै आंनो थाखाय माने चकलेट डेयावहाय नै चकलेटबो लाबोदों इभेन आंनि अमुक थुमुगानो आंनो होआखै चकलेट ओमफ्राय बियो होदों आरोना स थेंक इउ स माच ओमफ्राय आंनो नै गिफ्ट लाबोदों बियो गावनि बुटिकनिफ्रायनो स मा लाबोदों आं उनावहाय नोंथांमोननो दिन्थिगोन आरोना ओमफ्राय दा बिथाङा गावनिनो बुटिकनि बागै खोन्थागोन स एसे फोरमायनानै होदो मा मा मोनगोन बा माबायदि ना आंथ' दायो माने सेट बानायग्रोदों ओमफ्राय उनावहाय जुदि हायोबाथाय सोरबा जुदि अर्डार होबाथाय बानायो ना अनलाइन डाइरेक्टनो पेमेन्ट खालामनो जुदि नोंथांमोना हागौआबा अर्डार खालामनानै सिअ'डिबो खालामनो हागोन आरोना ओमफ्राय नों माने मानि थ्रुयै डेलिभार खालामगोन बा मानि थ्रुयै अर्डार खालामनो हागोन डेलिभार आंनि पेजाव थांगोन इन्स्टायाव ना इन्स्टा आरो फेसबुक स आङो बिथांनि रुसि बुटिकनि इन्स्टानि आइडि ओमफ्राय फेसबुकनि लिंकफोरखौहाय आं होनानै दोनगोन स नोंथांमोना बेवहाय थांनानै अर्डार खालामनो Thank you so much. Chocolate मोनदों but आं बे चकलेटखौ जानो हाया माने डाइटिंआव दं डाइटिं फार्मिजै नोंहाबो मिथिबाय जाबाय नायनो এবার ভালো লাগছে না এবার ভালো লাগছে রাখো আইডিতে এবার ওইভাবে তুমি হ্যাঁ জি হকন জি আমাদের মোরলে মতে ক্যান্সেল জি হকন হবে माने इयो फैनायनि सिगांबो आंखौ खेबसेबो खिथाहराखै आरोना फैगोन होननानै ओमफ्राय आंबो माबासो खालामबाय थादोंमोन ना प्रमोशन भिडिअनि शुटसो खालामबाय थादोंमोन आङो ओमफ्राय उनावहा फैबाय फैनानै ओमफ्राय आरो साल' लोंहरनाय जाबाय आरोना गैया जेबो जाहोनायबो जायासै नेक्स्ट टाइमाव फैदो होननांबाय आं माने बिसोरो अफिसनि थाखाय गोबाव जाबाय थादोंमोन अफिस टाइम माने अफिसनिफ्रायसो फैदोंमोन आरोना ओमफ्राय अफिसाव थांफिनगोन माने I'm posting on the wow, dancer bodybuilder. Dancer bukan ne? Aku boleh ambil. Sebenarnya yang lalu juga tangsikan na. Thank you so much. Welcome. Bye bye. Masih ada? Okay. Ada tips apa ibu? Mana nol tangin siang ada na. Kamu jatuh so. Mak bisa tadi ke bang? Sampai. Melus kata na. Mudum zaskah. Nung mudum zaskah deh ang nung kebani gue bondong lagi mendena. Mendengar aku panggil sana ada. Sana ada. Really? Really. Okay. Panggil saya mana dah? Thank you. Mana? Masih hwnna ke? Itu baru lagi. Ada. Esok sedang ni. Tangsui nung mahadungmun ne Tanya. Ayo maji phaiba railena micha iyo ayo aku dum laina hon ne na ni gede khaina
tua. Deh. So नै Rusi Boutique. ओमफ्राय नै to my best friend Gemsri. My life forever. Oh, thank you so much. So guys, आं दा खेवनानै नायनोसै आरोना आंनो मा होफैदों। आंसो जेबो हरनाय जायासै एबार आं हरगोन एबार आं मोजां गिफ्ट हरगोन बेनो आंनिया बिदिनो आंखौ माने ओरैबायसा अनो माने बहुदानो आंनो बिदि गिफ्ट हरो ओमफ्राय आंसो जेबो हरनायानो जाया एबार आं हरगोन खिन्थु दै आं हरगोन एबार स' फार्स्टआवनो आं बेखौ खेवना नायनोसै मा बुस्थु खेवनोसैबा आने खाथियाव फैनानै देखायफैनांगौ ओमफ्राय आरो उनाव गोसोआव थांफिननांगौ दे जोंहा आनैया दिनै आंनि भिडिअग्राफार जादों स' नै कार्ड दङ Corset. Wow. आं दाहाय गाननानै दिन्थिगोन आं माने दा बिदियाखै आरोना जास्ट सिखारदों आङो सिखारनानै बिसोर फैबाय आङो माने बेहायबो खिथाहराखै आरोना सिगाङावहाय फैगोन होननानै सोनै दाहाय आङो बे ड्रेसजों गानफानानै लाबासो मोजांसिन नुगोन आरोना स' दाहाय आङो नोंथांमोननो दिन्थिगोन माबोरैहाय नुयो बेबायदि आरोना बेबायदि प्रिन्टनि ओमफ्राय बियो स्कार्ट वाव लं स्कार्ट नामा अ प्लाज' पेन्टसो आं स्कार्ट होननासो सानदोंमोन वाव मोजां नुदोंना ने स्कार्ट माने स्कार्ट बायदि आरोना प्लाज'आ मा होनगोन बेखौ ओमफ्राय नैबे नेक्स्टखौ खेवनानै दिन्थिनोसै आङो माबायाव आरोना बेक क्लिप नै बेक क्लिपनि बिदि आरोना वाव जा मोजां मोनखादों आङो बेखौबो मोनदो नैखौबो मोनदो आरोना वाव थेंक इउ स' माच सना नै बिदि आरोना दाहाय नुगोन नोंथांमोना ओमफ्राय बेबो प्लाजो टाइपनि Wow, beautiful. मोजां नुयो ओमफ्राय आंनो इमान मोजां मोजां होफैबाय सना नोङो आं मा हरनो हाबावनो दे नोङो दुखुसो मोनफैबाय आं तारमाने मोनसे खोथा जादों जोंनि रिलेशनशिपआथ' बिराद मोजां बेजों आंजों गार्लफ्रेन्ड नालाय ओमफ्राय आङो खेबसे बेखौ रागा जोंदोंमोन मायाव रागा जोंदोंमोन मिथिबायना एक्चुअलि जोङो आंनि रुमावहाय दंमोन आरोना बे आंनि लोगो दा फैनायजों ओमफ्राय आरो बिदिनो सानै साथाम लोगोजों गेट टुगेदार जादोंमोन ओमफ्राय बेयावहाय बियो जोङो माने रायलायखांनाया जोबियावनो जोंनि पार्टिया जोबियावनो जानाय लोंबाय थानायावनो जोबियावनो बे थांदों माने थाबनो न'आवहाय ओमफ्राय जों रागा जोंना थादोंना बुरखायनो थाखाय फैदों आङो गोदो खिथास्राबाय आरोना आं रागा जोंदोंमोन नालाय एक्चुअलि गिफ्ट होबा मानसिफ्रा खुसि जायोना बेखौनो इयो चान्स लानानै डान्स मारिबाय आंखौ आयु इबो जा मोजां खानानै Beautiful. Wow. Wow. माइसे मोजां मोजां होफैखो नों सना आंनो आयु थेंक इउ ब्लाउज ब्लाउजनि बिराद मोजां ब्लेक कालारनि दख'ना मालाबाफोर गाननायावहाय नांगौ जाबा बेखौ गानसै आरो आङो बरियासो बिराद मोजां मोनदों आरो मोनसेबाव दहायनिया ब्लेकमोन एबारनिया गुफुर आरोना दा मोजांखानो डिजाइना So thank you so much सना आंनो इमान मोजां गिफ्ट होफैनायनि थाखाय आं दायो नोंथांमोननो मोनसे गानलांनानै दिन्थिबाय थानोसै स' नोंथांमोना नायलांबाय थानोसै स' गाइस नै दायो आङो दुगैखांबाय ओमफ्राय देलायखांबाय ओमफ्राय दायो आङो नोंथांमोननो आङो दहायनि ड्रेसआ बेखौ मोनफा मोनफा गाननानै देखायनोसै आरोना स' नोंथांमोना नायलांबाय था स' गाइस नै ड्रेसआ फार्स्टआवहायनो आं बेखौ गानबाय ओमफ्राय बेग लाबाय
ओमफ्राय बेयावहाय शु गाननांगौमोन दां शु गानबा बांसिन साइज दंमोन बाट आङो शु गाननो बाबाय नैबेखौहाय गाननो लुबैबाय नालाय बेजोंहायनो आङो स्टाइलखौ खालामबाय आरोना स' माबोरैहाय नुदो माबाफोर बेरायनो थांबा माने ओरैबायदि लाइट वेट ड्रेसा माने गाननाय बायदि मोनाखै आरोना ओमफ्राय गरम दिनाव बिराद आराम जागोन स' दाथ' नै गोजां बोथोरा गैखाला स' गाननो थाखाय आराम जासिगोन आरोना थान्दा एकदम कटननि नै नोंथांमोना नुनो हागोन उनथिं माबायसा लुकसा So guys, nih penta. Ang lulus sadar na nih. Itu susah nak kumun. Mana musang nih. Musang umar naik sang kau ba. Freda nih. Ini diskana lah sih. Nih kemudian darna. खानायनिखौ क्लिप बियो बेक क्लिप स' बेक क्लिपावहाय बिदि ब' बानायनाय दङ आरोना स' मोजाङानो एसे इयावहा नै इयो एसे टाइट जादों आरोना आदारवाइज मोजाङानो एसे टाइट जादों ओमफ्राय पेन्टआ एसे लुज जादों आरोना र' आं बेखौ मोनसे आइडिया खालामनो स' गाइस आङो आंनि लोगोआ माने आङो खिथायाखैमोन नालाय आङोथ' लाबोगोन होननानै गिफ्टखौहाय स' बेखायनो बियो आङो साइजखौ गिदिर होननानै सानदोंमोन आरोना ओमफ्राय नै दा आङो सेफटि पिन लागायनानै गानबाय आरोना ओमफ्राय आं बेखौहाय साइजखौ खालामफिनगोन ओमफ्राय नै आं दा सामारावहाय बेबायदिनो बाजार खालामनोबा बहाबा थांनोबा बेबायदिनो ओंखारलांनो हागोन आरोना स' नेक्स्ट ड्रेसआनो इयो गाइस ओमफ्राय नैबेबो आंनियावहाय बिराद लुज नै बिराद लुज आरोना आथिं फारसे हाबजाबावगोन नै इहालागैसो थायो आरोना जि लुज स' बेखौहाय आङो पिन आप खालामनासो गाननांगोन दा ओमफ्राय आङो साननैसो थानानै बेखौ सुहोनोसै आरोना बिदि टाइटहै स' आं दायो नैबे सेफटि पिनजों स' गाइस दायो आङो सेफटि पिन मारिबाय आरोना स' ओरैबायदि कम्फर्टेबल ड्रेसा बिराद मोजां नोंथांमोनाबो नांगौबा अर्डार खालामबानो जाबाय रुसि बुटिकआवहाय ओमफ्राय बेजोंहाय आङो कचिं क्लासावबो थांनो हाबाय आरामसे बहाबाफोर मार्केटफोरावबो थांनो हाबाय जि मोजां नांदों नै ओमफ्राय नै मोजांसिन बाथ्राया नै बेयो मोजां नुदोंना गाइस आंथ' बिराद मोजां मोनदों बिराद कम्फर्टेबल आरोना ड्रेसा ब्लां ब्लां नै स' गाइस आङो बाखि मोननै ब्लाउसखौहाय दिन्थियाबाबो जासिगोन मानो होनना बुङोबा नोंथांमोना आंखौ दख'ना गाननाय बा ब्लाउस गाननाय नुखाबाय थाखायो स' बेखौहाय मालाबा गानबा आं खोन्थाना होगोन जे बेखौहाय आङो रुसि बुटिकनिफ्राय लादोंमोन स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय आनै मोजां नुदोंना बिराद समायना नुदों बेयाव नंगौना नङासै होननानै